खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि बे समाव बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ रोखा बाथ्राखौ बुंथिनायखौ नुनो मोन्दों। बिथाङा बुंदों जे सिगांनि सानाव जे थासारिफोरा माबायदिमोन थामहिनबा बै समाव जे गोजोन आरो खौसेथि आरो रायजो राजाफोरनि जेराव सोलायनाय बे सोलायनाया गैयामोन आरो जाय बिथांमोना गोजोन आरो खौसेथि थामहिनबा शान्तिनि सोमोन्दै जेबो बाथ्रा गैया आरो बिथांमोना जेबो बेजों सोमोन्दो गैया बे सोमोन्दो गैयै सुबुंफोरा बिटिआर ओनसोलाव गोजोन फैदोंना फैयाखै शान्ति जागोन ना जायाखै बेजों बिथांमोना जेबो लोब्बा गैया। दा बेफोर बाथ्राखौ बुंथिदों बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ। যিসকলে মানে এই শান্তি সম্প্ৰীতি কিবা কিবিৰ লগত লিংক নাই তেখেতসকলে বহুত কথা বেলেগ বেলেগ কথা ভাবে কিন্তু বিটিআৰ অঞ্চলৰ আমি বাসিন্দা হিচাপে যেহেতু আমি একদম সৰুৰে পৰা মই অকল নহয় আপোনালোকেও দেখিবলৈ পাইছে যে ইয়াত অশান্তিময় এটা পৰিৱেশ এই পৰিৱেশটো আজি এটা স্বাভাৱিকত ঘূৰি আহিছে आरो बिटिआरनि खुंगिरि बिथां प्रमद बर'आनो रोखा खालामदों जे बे समाव रायजो राजाफोरनि गेजेराव मोनसे सोलायथाय फैबाय रायजो राजाफोरनि गेजेराव मोनसे सोमोन्दो बेजों सोमोन्दो बे सोमोन्दोआ जों लानानै फैबाय होननानै बाथ्रा बुंदों बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ। শান্তিময় এটা পৰিৱেশ এই পৰিৱেশটো আজি এটা স্বাভাৱিকত ঘূৰি আহিছে নৰ্মেল এটা পৰিৱেশত ঘূৰি আহিছে এই নৰ্মেল পৰিৱেশটো কন্টিনিউ কৰাটো সাস্টেইন কৰাটো এটো মানে চিৰযুগমীয়া কৰাটো আপোনাৰো দায়িত্ব মোৰো দায়িত্ব তো সেই কাৰণে আমাৰ ৰাজনীতি এক্টিভিটিৰ দ্বাৰা যাহাতে এই যে খাতম পৰকীয়া এটা সমাজ যেটো আমাৰ সম্বন্ধ যেটো আমি ঘূৰাই আনিব পাৰিছো सिगांनि सानाव जे बेजों हारि माहारिनि गेजेराव खौसेथि बे खौसेथिया गोमालांदोंमोन आरो जायनि थाखायनो बै सानाव फोथायथियाबो जोबलांदोंमोन नाथाय बे समाव रायजो राजाफोरनि गेजेराव खौसेथि आरो गोजोन बे गोजोना सफैबाय आरो बेनि थाखायनो रायजो राजाफोरा बेजों सोमोन्दो बे सोमोन्दोआबो गोथौनिफ्राय गोथौ जानायखौ नुनो मोन्दों आरो बे गोजोन आरो खौसेथिखौ बयबो रायजो राजाफोरानो बेवहाय बाहागो लानो नांगोन मानोना गोजोन आरो खौसेथिया बयबो रायजो राजाफोरा जुदि रैखाथि खालामनानै लाखियोब्लासो बे गोजोना अरायथा जागोन थ' बेखायनो रायजो राजाफोरखौ बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ बुंथिदों जे बे समाव गोजोन आरो खौसेथिखौ रायजो राजाफोरनि गेजेराव जाखिनि सोमोन्दो बे सोमोन्दोखौ लाखिलांबाय थानो थाखाय बाथ्रा बुंदों बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ गोजोना माब्ला जागोन गोजोना जेब्ला रायजो राजाफोरनि गेजेराव बा रायजो राजाफोरा बेखौ बरायनानै लागोन रायजो राजाफोरा जेब्ला बेखौ गावनि आवथायाव थामहिनबा गोजोनखौ मोनदांनानै खामानि मावगोन अब्लासो गोजोना आबुं महर मोनगोन होननानै बाथ्रा बुंदों बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ आरो बेनि अनगायै सिगांनि साननि जाथायफोरखौ नोजोर होयोबा आथिखालनि जे थासारि बे थासारिया गोबां फारागथि दं होननानै बाथ्रा बुंदों बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ। বুলি নাই বহুত পক্ষ আছে যিসকলে মানে এই শান্তি সম্প্ৰীতি কিবা কিবিৰ লগত লিংক নাই তেখেতসকলে বহুত কথা বেলেগ বেলেগ কথা ভাবে কিন্তু বিটিআৰ অঞ্চলৰ আমি বাসিন্দা হিচাপে যেহেতু আমি একদম সৰুৰে পৰা মই অকল নহয় আপোনালোকেও দেখিবলৈ পাইছে যে ইয়াত অশান্তিময় এটা পৰিৱেশ এই পৰিৱেশটো আজি এটা স্বাভাৱিকত ঘূৰি আহিছে নৰ্মেল এটা পৰিৱেশত ঘূৰি আহিছে এই নৰ্মেল পৰিৱেশটো কন্টিনিউ কৰাটো সাস্টেইন কৰাটো এটো মানে চিৰযুগমীয়া কৰাটো আপোনাৰো দায়িত্ব মোৰো দায়িত্ব তো সেই কাৰণে আমাৰ ৰাজনীতি এক্টিভিটিৰ দ্বাৰা যাহাতে এই যে খাতম পৰকীয়া এটা সমাজ যেটো আমাৰ সম্বন্ধ যেটো আমি ঘূৰাই আনিব পাৰিছো মানুহৰ মুখত পুনৰ হাঁহি ঘূৰাই আনিব পাৰিছো সবে মিলি পেলাই আৰু আমাৰ ল'ৰা ছোৱালী আমাৰ যুৱ যুৱতীসকলে এটা ভৱিষ্যতৰ সপোন এটা দেখিব পৰা এটা পৰিৱেশ আহিছে এই পৰিৱেশটো সদায় ৰাখিব লাগিব বাকি যেটো অন্তৰ্গাঁথনি নিৰ্মাণ কৰা বেলেগ বেলেগ অৰ্থনীতিৰ কাৰণে কাম কৰা সামাজিক যেটো ন্যায়ৰ কাৰণে কাম কৰা বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীৰ নিজৰ ৰীতি নীতি সাংস্কৃতি ধৰ্ম জীয়াই ৰখা এইবিলাক কামটো কৰিবই লাগিব কিন্তু এইবিলাক কাম কৰিব যেতিয়া অঞ্চলটোত এটা সুস্থিৰতা থাকিব मोनसे फोसावथाय नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं नामा जुदि नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं अब्ला नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होनो थाखाय नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे रिहाबिलिटेसन सेन्टार जुदि नोंथांनि नखराव आरो नोंथांनि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै दं अब्ला नोंथाङा रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होफैनो हागोन
मंगलदै सेनं बामुनपारा दरंआव थानाय रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव नोंथाङा ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों गोदोसोनानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होफैनो हागोन। नोंथाङा नोंथांनि ओनसोलनि फेग्रा मुवाजों गोदोनानै थानाय सुबुंफोरखौ बे रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होनानै सासे राफोद आरो मोजां सुबुं खालामनो हागोन। गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय नोंथाङा 9859262926 60030927006 नैबे होनाय जानबुं नम्बराव खौरां लानो हागोन।